ব্যক্তিগত কিবাটো আমাৰ ভাল কিবা কিন্তু পলিটিকেল তো বেলেগ বস্তু ৰাজনীতি खुलुमबाय गाइस आरोबाव पिटांकि ब्लग चेनेलावहाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन थांनाय मैयानि समावहाय बा 10 फेब्रुवारि जोङो नुनो मोनबाय जोंनि बिटिआर हालामनि गेजेरावहाय सेकेन्ड एकर्ड माने नैथि एकर्ड जानाय बिटिसि नि माखासे जोङो जोनोम सानखौहाय मैया गाजा गोमजा फालिनानै थांनायखौ जों नुनो मोनदों। लोगोफोर जोङो बेवहाय मिथिनो मोनदों मैयानि समावहाय हाग्रामा महिलारि सारा बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथिखौ होदों नाथाय माखासेखौहाय बिथाङा दानि बिटिआर गभर्नमेन्टखौ सोंखारिनानैहाय माखासे बाथ्राफोर सावरायनायखौ नुनो मोनदों। जोङो नुनो मोनो हाग्रामा सार बुंनाय बायदिब्ला उल्था प्रमद बर'खौसो हमजागोन होननानैहाय बुंदों हाग्रामा सारा नाथाय फारसेथिं नायोब्ला प्रमद बर'आ हाग्रामा सारखौ हमजागोन होननानै बुङो। जोङो गावजों गाव बेखौ बेयो बैखौ हमजागोन बेयो बैखौ हमजागोन बेफोरबायदि खोथा बुंनायफोरखौहाय रायजोफोरनि सिगाङावहाय फोरमायनानै होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय सोर सासेया दायनिगिरि जागोन आरो सोर सासेया लकआपआव थांगोन बेयो थार नङा। बेखौहाय समाजो थिनसिगोन माब्ला मा जागोन नाथाय बेफोरबायदि बियो बैखौ हमजागोन बैयो बेखौ हमजागोन बेफोरबायदि गोसोआवहाय साननानै थानाया मोजां नङा होननानै आं सानो। आंनि साननाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जायफ्रा लिडार्स बिथांमोना आखाइ हमज्लायनानै मिलायज्लायनानै गोरोबज्लायनानै रायज्लायनांगौसो होननानै आं सानो। बियो बिपिएफनि बियो इउपिपिएलनि बैयो कंग्रेसनि बे बिजेपिनि बेफोरबायदि सानलायालासे बिथांमोना ज' मिलायलायनानै मावलायोब्लासो बर' हारिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौहाय लाबोनो हागोन होननानै आं सानो। माबा मोनसे मिटिं जायोब्लानो बेयो बैखौ सोंखारियो बेयो बैखौ सोंखारियो बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाया दिनैसिमबो जाफुङाखै आरो दासिमबो जोङो रायजोनि गेजेरावहाय समाजनि गेजेरावहाय सिखाव दाखाय गुन्दा दादागिरि खालामनाय मानसिफोरखौहाय जों नुगासिनो दङ। जेब्लासिमहालागै बेफोरबायदि सिटुएसना जोबनानै थांगोन अब्लासो बर' हारिया मुक्ति मोनगोन होननानैहाय आं सानो। रायजोफोर नोंसोरबो खोनासंनानै लादो मैयानि समावहाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा फोरमाया आरो मा बिबुंथि होखो। दिनै 10 फेब्रुवारि बिटिसिनि गोरोबथा सान बिटिसिनि गोथार जोनोम सान কৰিছে সেইটো প্ৰমোদ বড়োৰ অস্ত্ৰ হয়। প্ৰমোদ বড়োৱে পুলিচৰ হাতত দি পেলাই প্ৰমোদ বড়োৰ অস্ত্ৰ হয় এইটো প্ৰমোদ বড়োৱে পুলিচক লগাই পেলাই সেইটো কৰাই দিছে। প্ৰমোদ বড়ো অতীত আৰম্ভ হ'লে তাৰ ধৰা খোৱাটো কম্পালচাৰী। হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু মোৰ লগত ব্যক্তিগত কিবাটো আমাৰ ভাল কিবা কিন্তু পলিটিকেলটো বেলেগ বস্তু ৰাজনীতিটো বেলেগ বস্তু। ব্যক্তিগত যিটো ৰিলেশ্যনশ্বিপ নাই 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 সেইটো কথা অহা নাই। আজি আলোচনা কৰিব বিজেপিৰ লগত থাকে না কংগ্ৰেছ লগত থাকে না অকলে খেলে সেইবিলাক আলোচনা মাজত স্যার অনাগত সময়ছোৱাত বিপিএফ দলে আগৰ দৰে মজবুত হ'ব বুলি আপুনি বিশ্বাস কৰে? মজবুত হ'ব বুলি নহয় অলৰেডি হৈছে বহুত মজবুত হৈছে আগতকৈ বেছি মজবুত হৈছে বিপিএফ দল। স্যার দেখা গৈছে যে জনসাধাৰণে লাহে লাহে ইউপিপিএল দলৰ প্ৰতি जों खोनानो मोनबाय हाग्रामा सारनि खुगानिफ्राय दिनैहाय बिथाङा बुंदों माखासे खेत्रआवहाय थाखा फैसानि खेत्रआव पलिटिक्सखौ लानानै हाग्रामा सारा बुंबाय जों बेखौहाय मिथिनो मोना। सिङाव मा सोलिदों मा सोलिया बेखौबो जों मिथिनो मोना। नाथाय माखासे खोथाफोरखौहाय माखासे रावफोरखौहाय हाग्रामा महिलारि सारा थिगखौनो बुंदों नाथाय माखासेया बिथांनियाबो
सिगांनिफ्रायनो जि जायगाखौ जों दाबिबोबाय थाखादोंमोन बे जायगाखौ दिनैहाय जोङो मोनजोबनो हायाखै बेबो सैथो आरो जेरैबायदि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन बे डेभेलपमेन्टखौहाय हाग्रामा महिला सारा 15 बोसोरनि गेजेरावबो बानायनो हायाखै बेबोथ' नंगौ जोंनि रायजो राजाफ्रासो मिथिगौ बर' हारिया बेसेबां जौगादों आरो बेसेबां जौगायाखै अब्ला नोंसोरो नायदो फैबाय थानाय सम 2024 बै समखौ नेनानै थादो सोर गादियाव जिरायफिनगोन अब्ला रायजो राजा नोंथांमोन आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअ होनायनि थाखाय माबाफोर गोरोन्थि सानदोंब्ला गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों जै बर' हारिनि